आंबो बाजैनिफ्राय लाबाय रा नै ब्लेक कब्राखौ खामानि होना होआ आंबो एसे टेस्ट नायनायसै आच्छा 2 inch बो बाहायनो हाबावो just 1 inch एबा 1.5 inch ओमफ्राय देरनायनि साइजआबो बिदिनो आरो खिन्थु खामानिया मोजां जागोन खामानि औ माने ओमफ्राय लं लास्टिं दा बरायबाय थेंक इउ सै बरायबाय नै दानो हिनजाव लानायखाय बारा लोगो जाले आंजों जानो हाखायारा जानो हाया ओंखामानो हाबखायारा माने जाखायो खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय आङो ओंखारदों थांनो उगुरि जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि उगुरि होननाय जायगायाव दा बे उगुरियावहाय जोङो माखासे प्रडाक्ट जोंनि हेल्थनि मानसिनि देहानि थाखाय माखासे बेसादफोर एक्सप्लर खालामनो नागिरदों दा बिथांमोन हांख्रायनायखाय आं आरो सार आलफ्रेड बसुमतारी दा बिथांजों आंजों दिनै एक्सप्लर खालामनो नागिरदों नैबे जोंहा बाजै चम्पानि न'खराव एबा चम्पा बि ब्लक नोंथांमोना मिथिखायो जानो हागौ दा जों बेनिसिम थांगोन आङो दा मालिबिथियाव दङ खामानियाव फैदोंमोन दा बेनिफ्राय थांसिगोन दा नोंथांमोनाबो नायनो हागोन आरो बेनिफ्राय आंबो बिराद एक्साइटेड दिनै गोबावनि उनाव आङो सार आलफ्रेडखौ लोगो मोनसिगोन आरो आंनि भिडिअआवहाय नोंथांमोना लोगो मोनसिगोन दा नोंथांमोनाबो नायलांदो जायफ्रा इन्टारेस्टेड दा आंबोथ' हारसिं थांगोन उगुरिसिम बियो क'क्राझारनिफ्राय फैगोन ओमफ्राय बे नैबे स्कुटिजोंनो आङो ओंखारलांसिगोन लामाया एसे हाद्रि जागोन बेनिखायनो नैबे जेकेटखौ आं खुथ'ले हाद्रिफोर नांलाबो माने जेकेटआव नांनानै थाथ'थोंसै आरो अब्ला ओंखारबाय लोगोफोर थांबाय थादिनि नैबे स्कुटिजोंनो हारसिङै सिप्ला सिप्लि दैलामबारि बायदि अब्ला लोगोफोर आङो फैयै दैलामबारि मोनफैबाय थाख्लाय दै सर्टकाट लामाथ' एसे गाज्रि लामाफ्रा नै बेबायदि नै बिराद दांखल दुंखल येस बेबायदि जायखिया थांबाय थानि लोगोफोर दा So this is Taklai River. Wow. दा एसे लामा मोजां मोनफैबाय लोगोफोर दा आङो बरपेटार नायखौ बारबोबाय दा खोलाहा थांगासिनो दं उगुरि फारसे दा जों थांनांगौआथ' जाहैबाय उगुरि मिनि प्राइमारि हेल्थ सेन्टार ना माबा होननानै बुङो दा बेयावनो बिथांमोना क्वार्टाराव थायो जोंहा बाजै चम्पा मोना दा थांबाय थानि बेनिफ्राय आदा आलफ्रेडखौबो लोगो मोनसिगोन लेट्स गो बेबायदि गामि सिं फाखा लामा मोनोब्ला मोजां मोनो सालायनोबो मोजां मोनो साखाथि फाखाथिजोंहाय बेबायदिनो गोथां बिफां लाइफां थायोना अब्ला आङो सफैबाय उगुरि लोगोफोर बेनिफ्राय नैबेनो जाबाय उगुरि बाजारा नैबेयाव बेनिफ्राय दा आदा आलफ्रेडना सफैथ'वाखै बेंटल बारबोबाय होनदोंमोन दा आं बेखौहाय माने नेनो थाफैबाय आरो बेवहाय दा नैबे सारियालि उगुरिनि सारियालि खाथियावहाय आं दा नेगासिनो दं ओमफ्राय बेखौ लोगो हमनानै बेखौ लानानै थांसै नैबे बाजै चम्पामोन थाग्रायावहाय सफैबाय हनै जोंनो गोमो स्कुटिजोंहाय गोमो स्कुटार बेजोंनो बयबो गिदिङो आरो बियो बेलाय बा सफैबाय आं नेबाय थादों बेयावनो औ बिराद गोबावनि उनाव लोगो मोनसिनबाय औ दानो हिनजाव लानायखाय बारा लोगो जाले आंजों सिंगेल लाइफ नालाय औ डिस्टार्ब खालामजाया मेसेजजों होखावजागोन ना बेबो आरो बिराद फुराना इउटुबार दे बेबो माने बिराद मोजां खामानि मावगासिनो दङ बिराद एक्टिभ दा चेनेलाव बर'नि चेनेलाव आंथ' एक्टिभखौनो जानो हाला दा बर'नि मोननै चेनेल सालायनांगौआ साधारन नङाना जायखिया सफैबाय जों थांसिगोन जोंनि डेस्टिनियावहाय नै बेखौहाय गारिया जोंना सानैबो स्कुटि जाहैबाय स्कुटि लाभार बेजोंनो बिराद गोजान थाङो जोंना बे आदाया दोलाबाय बिराद गोजान सालायबायना औ हायेस्ट बेसे गोजान थांखो आङो बे स्कुटिजों फार्स्ट ट्रिप मारिदों 0 अरुणाचल प्रदेश बेनिफ्राय सेकेन्ड ट्रिप मारिदों आङो उमरांस' डिमा हासाव बेनिफ्राय कहिमा नागालेण्ड बेनिफ्राय नामसाइ आच्छा माने एन्टायार नर्थ इस्ट होनलाबो जाबाय आरो औ नर्थ इस्टखौनो होनजाबाय दे थांदिनि दे अब्ला जोंना पार्किं खालामबाय नै आदा आलफ्रेडनि माने केरियार गोनांलाय स्कुटिया नै आंनि बैयाव ओमफ्राय नैबे बाजै चम्पानि बहाय स्कुटि गोजा दै बेनिफ्राय जों हाबसिगोन नैबेनो जाहैबाय बिसिनि लकेसन बिसोरो नेनानै दङ नै जोंखौहाय नैबेनो जाहैबाय नै चाम्पा बि ब्लक ओमफ्राय नैबे जाहैबाय आदा मिसियन बेबायदि आरो जों सफैबाय नै आदा आलफ्रेडनाबो ओरैनो गरम नालाय जेकेटनाखौ खुथ'बाय आंबो खुथ'बाय दा जों हाबलांसिगोन आरो दा बरायबाय औ थेंक इउ सै बरायबाय नै दे हामबायसै दे
बेनिफ्राय बिसिनि थाग्रा बिराद समायना रमायनानै माने बिबार गायनानै दोनो बिथांमोना गायनायावबो बिराद इन्ट्रेस्टेड जानांगौ नै लाइरे रस बिबार बायदि बायदि गार्डेनजों बुंफबनाय हयथ' गावसिनि पार्मानेन्ट न' नङाब्लाबो बिथांमोना बेबायदि साजायनानै दोनदों दै नै बेलाय बिबारफोरा नै दा फैनायनि उद्दिस्स'आथ' बेनोमोन लोगोफोर माने बाजैहा मोनसे ब्रेन्ड दंसै ब्रेन्डआनो जाहैबाय आलायारन जायनिफ्राय नोंथांमोना आयुर्वेदिक मेडिसिन्स मुलिफोरखौ मोननो हागोन बेनो नै बिसिनि थाग्रा कम्पाउन्ड ओमफ्राय नैबे मिनि पाब्लिक हेल्थ सेन्टार उगुरि बेयावनो नार्स हिसाबै मावो जोंहा बाजैया बेबायदि आरो दिनैहाय आंनि मुलि गोदान सफैबाय आलायारन ब्रेन्ड दिनै आंनि नामाबो दंखायो नै सि बसुमतारी नामावहाय चाम्पा बसुमतारी नामावहाय दिनै नैबे गायनो केयार जिथु मुलि आंनि आखायाव दङ बेयो जाहैबाय नोंथांमोना नुदों आलायारन ब्रेन्ड माने नैबे बाजैमोना गावसोरनो बेखौहाय दा पेकिं खालामनानै गावसोरनो मोनसे ब्रेन्ड बानायबाय जाय ब्रेन्डखौ दोननानै लाबाय बर'निनो आलायारन बेखौहाय खालामबाय आरो बेबायदि माखासे प्रडाक्टआ बिथांमोननियावहाय अलरेडि दंखासै आरो दा बेबायदिनो बिथांजोनियावहाय माखासे गोबां मुलिफोर दंबावो आरो बेजों लोगोसे हौवाफोरनि आथोननिनो बाव जायखौ बुंदों ब्लेक कब्रा दा बाजैखौ एसे खोन्थाबावदो दे बेनि माबायदि रिजाल्ट एबा माबायदि सोलिदों खामानियानो जाहैबाय फेदेरनाय फोलावनाय माने फेदेरनाय फोलावनाय बांद्रायबो गिदिर गोलाव जानाय नङा जास्ट गावनि दंनायनिफ्राय 1 to 2 इन्चल' बारायगोन आच्छा 2 इन्चबो बारायहैनो हाबावो जास्ट 1 इन्च एबा 1.5 इन्च ओमफ्राय देरनायनि साइजआबो बिदिनो आरो खिन्थु खामानिया मोजां जागोन खामानि माने ओमफ्राय लं लास्टिं ओमफ्रायहाय गैयालाबो 30-40 मिनिटसो जायफोरनाखि स्पर्मा थाब थाब गगारो बेफोरबायदि डिस्चार्ज जानाय प्रब्लेमा माने सल्भ जायो आरो बाजैया माने मेडिकेलनि मानसि नालाय हेल्थ डिपार्टमेन्टनि दा माने जोंखौहाय सुगार नायनानै हरनो नागिरदों आरो सुगार लेभेल दा आदालफोरखौ नायग्रोनायसै आरो नै बेलाय सादा बाजै लेभेल रिजाल्टआबो थाब ओंखारखायो दा सुगार मनिटर 99 थिगै नर्माल ना नर्मालसो दायो आदालफोरनि मालाय 99 ल'नोलै नै हेल्दिथार आजिखालि टेक्न'लजिया बिराद एडभान्स नायसै सोमदोन बरगयारि दानि जाहैबाय आंनि टोन नायदिनि माबायदि बेसेबां मा लेभेलाव दं साहोना दे बाजै दे नंगौ थालान मोना ने आच्छा बाजैया 24 आवार्स डिउटि मावो ना फुरा एक्सपार्टसै आखाइफ्रा मिहिथार सुनायफ्राबो फात्ताखौ मिथिलायनाय नङा गिलायलांबायसो रिजाल्टआ मा ओंखारो बैसोआथ' बारा जायाखैमोन बोरै जाखो 1.1 बे नर्माल ना बारा नर्मालिबो नर्मालानो ओमफ्राय बेसे गोबाव जाखो जानायालाय जानायाखौ मा होननांगौ जाखो दहाय जादों थिगानो खिन्थु फास्टिंआवबोला माने 115 सिमा नर्माल आरो आच्छा जाखांनानै up to 150 145 150 बिदिसिमा नर्माल आरो एक्सारसाइज खालामनांगौ नामा बाजै खालामब्लाथ' मोजां जानायनि टाइमसो जाफैबाय नै दानिया दा रेडि खालामनानै दोनदों नै बाजैमोना बिराद स्पेशल मा रेडि खालामनानै दोनखो बाजै सम्पाया नै लाफा अमा नादेगाव स्पेशल नै जोंनि ओरैनि नादेगावाथ' बिराद गोथाव जायो एम्फौ लाइ ओमफ्राय जाहैबाय फान्थाव फ्राय होमब्ला जाबाय नै गोसो होनानै जाबाय आदालफोरनाबो नै बर्डनफ्रा बिराद गोथाव सङोलै आच्छा मोनसे जिनिसखौ मानिनांगौ बर्डनफोरखौ दंनाय गैयै मिन्थिया सानसेयाव खेबथाम जायो आरो ना बेदर नङाबा जाया नांगौबा न' बाङा बायराब जिराब जागोन आरो ना खिन्थु जानाय लोंनायखौ खम खालामा फैसाखौ जानाय लोंनायाव गारजोबो बोरदोनफ्रा नामा बोरदोनफ्रा माने ना बेदर गैयाबानो जानो हाखायारा जानो हाया ओंखामानो हाबखायारा माने जाखायो सानसेयाव खेबथाम बेबो ना बेदर नांगौबा न'फ्रा बायला जिला जागोन खिन्थु जानायखौ खम खालामा नै आं माबायदि जायो नाखौनो सामसजों बरिया रस दं नाखौ मोजां मोनदों दा आंबो जाबाय थाबाय नै आंथ' फेभरेटना अमासो ओमफ्राय अमा ओरैबायदि मेजेम अमा नोंथांमोना नुखायो आं बिराद अमा जायो दा बेजों लोगोसे नैबे नादेगाव होफानाया बिराद कम्बिनेसनखौ मोजां खालामदों आरो बानलु जोगोनार ना मा थाबावबायसो नै बेबायदिनो ओमफ्राय ओरै जाबाय नै आदायाबो बेलाय होमब्ला जों जाबाय थादिनि लोगोफोर दे अब्ला जाबाय लोंबाय जिरायबाय गोबाव माबा माबि रायलायबाय दा ओंखारनायनि सम जाबाय समाबो एसे बेलासि जाबाय
आंबो बाजैनिफ्राय लाबाय रा नै ब्लेक कब्राखौ खामानि होना होआ आंबो एसे टेस्ट नायनायसै 1000निबो बारा हरबाय होनदों नामा फानबाय गोबांथार मानसि औ गिदिर गिदिर अफिसारफ्रानो माने फैनानै लांफैबाय जादों माने लाजियोना बेफोरबायदि जिनिसखौ नायनायसै आंबो होमबा नोंथांमोननो आंबो खिन्थानो हागोन माने खामानि होमारना होमारा होमबासो मिन्थिगोन ना बाहायबासो पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो ना बोरैमोनलाय हिन्दीया लाबायनो ब्लेक कब्रा स्नेक कब्रा स्नेकखौ जादोंमोन कब्रा स्नेकनि जौ लोंदोंमोन फुननायनि जाहैदों कब्रा स्नेकनि बाजैनिफ्राय कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय नै बेखौबो लाबाय नै आदालफ्रेनायखौबो लाबाय नै सियर फेट लस सियर खा जाहैबाय एखेबारे सियर बेबायदि आरो ओमफ्राय नुखाबाय ब्लेक कब्राखौथ' ओमफ्राय जों बेनिफ्राय ओंखारबाय आरो ने येस अब्ला जों ओंखारबाय लोगोफोर नैबे उगुरिनिफ्राय ओमफ्राय ओरै जों आदा आलफ्रेना थांफिनसिगोन क'क्राझार गोजाङोना गोजां बोथोर नै आं जायगा थांखाबाय औ जेकेट गानबाय गोजाङो रोजाखा मथा जाबाय जानाया बांद्राय जाबायना सानफ्रामबो बेदर बिदरल' जायोरा बे बिदर जानायावनोथ' इदि जाबाय खावलायाबो मेजेम खामनायनि ना हाबनायनि माबाखौ लाबाय आरो बथलथाम बाजै सम्पानिफ्राय नायसै खामानि होना होआ ब्लेक कब्राखौबो नायसै माबायदि बिसिबां माने बिस दङ बे कब्राया कब्रानि बिसखौ ना हामबायसै आदा बाजै दे बिराद मोजां जाहोबाय दे होमबालाय ना औ हामबायसै खुलुमबाय दे बिदाय जाथ'बाय होमब्ला ओरै नै लाबाय